Ôi, hai đường test. Hello, good morning लोगोफोर दा फुंनि सम जाबाय दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैनि भिडिअआ नर्माल लोगोफोर दिनैहाय सानडे ओमफ्राय दिनैहाय पाम सानडे होनना बुङो इंलिशआव माने खिजुर परब दिनैहाय आङो बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामगोन नायलांदो दिनै माबायदि जायो खृष्टियानफोरनि खिजुर परबखौ माबायदि फालिनाय जायो बेखौ बोसोरफ्रोमबो फालियो दे बेखौहाय नोंथांमोना दिनै नायनो हागोन जायफोरा नुफेराखै आङो दुगैयै मायै जोङो रेडि जानानै थांगोन आंनि फेमिलिखौ आरोबाव दिनै नोंथांमोना बे भिडिअ नुगोन दे यस दिनैहाय एसे बोथोरा मोजां बेनिखायनो हिन्जावा जोंने मेट्रेसखौहाय थसकखौ फोरानहैदों हनै बैयावहाय हिन्जावाबो रेडि जाथ'वाखै दाबो ओमफ्राय हिन्जाव सोरबा आंनि हिन्जावखौ दख'ना गाननायाव नायनो लुबैदोंमोन ना नै बेबायदि न'आव थायोब्ला बेबायदि आरो न'आव थायोब्ला माला फोरानहैस्लाबखो नोंलाय थसकखौलाय हो बेनिफ्राय जोङो आदै समबोरनानै मा जादों आदै गय जादों तामुल गया नोंनि फेभरेट दा आंबो जाखायो जानायालाय अबसे ओमफ्राय खानाया नायनि खानाया मा मडेल होनदोंमोनलाय दे चाइनानि मडेल बा चाइनानिनो मडेला खानाया बा डेन्जार नुयोलै नोंखौ ओरैनो नामाथाय खेबसे हाय होननोसै गुड ओमफ्राय जोङो मावजि फिसा नै एखे सामा जालांबाय माने गोरलैयावनो बिमा थैना होदों नै जा मोजां गोरलैयावनो थैना होदों बिमा मावजिखौ मा होनो इंलिसनि केट नानि मोथामोन मा ए सुइटार खुनायसै ए र' सुइटार खुनायसै ना मा होनदों मामि सोर नाख्लायदों नोंखौ सोर नाख्लाया बोनो नारदों आयु बिदि नारदों ए नानिखौ नाख्लायदोंनो सोबा नानिया खिथाफैदों नै आंहाय ओमफ्राय नों वाइ ना मा होनदोंमोनलायखौ बानायदे मोनसे नानिहाय दे गोदो जोंबो गोरलैयाव बानायोमोन मैसो वाइ होनना बुङो बेखौहाय मैसोनि दा नानिनो बानायना होनो नागिरदों नै ओमफ्राय जाबाय इयो वाइ बा गं गोनांलायखा वाइनो बियो जोंबो गोरलैयाव गेलेयोमोन बिदि लोगोफोर सोर गेलेयोमोन कमेन्ट खालामहरसाय माइ वर्कआउट फेमिलिनो गुस्लाया आसलसो नोङो आरै गुड अब्ला जाबाय रेडि जानो गानै जोमै ओंखारबाय एसेबो बिमा फिसा रेडि नानि हाय मा जाखो अब्ला थांसिगोन जाहैबाय गिर्जायाव खिजुर देवबार गारियाव सोर दं नायदो एसे हाय नुदो उनावहाय आइ आफा नानि होमब्ला मोनफैबाय गिर्जायाव जोंनि गिर्जा न' दा जोंनि गिर्जानि लांगोनानि बेफोरबायदि साजायनाया नै बेबायदिमोन नै जोंनि मानगोनां गावबुराया जों आरो बै हालमाजिजों मावदों आरो नै बेयो पस्ट बेनि सायाव थुगोन जाहैबाय थागोन औ बेनो जोंनि गावबुराया नै गिर्जानो ओरैबायदि मावथिखाथावै बियो गोसो होनानै मावगासिनो दं नै खुनु रायजोफोरखौबो लेंखायाखै गावसोरनो गोसो होना मावदों नै जोंनि गिर्जायाथ' बेनोसै नै ओमफ्राय जोङो नै मानगोनां मा होनोमोनलाय हालमाजि होनो बेबायदिनो सिगदावदों दा औवा गायग्रोदों सिगाङाव औवा गायनानै औवायावहाय नै बेबायदि लाइफां बिफांखौ थुबाय आरो बेनि सायावहाय बे खिजुर दालायफोरखौ थुसिगोन आरो ओमफ्राय खिजुर गांखंफोरखौहाय थुसिगोन दालायथ' नंले गांखं बेनिफ्राय खिजुर गांखंफोरखौथ' लाबोखाबाय नै रेडिनो महे नागिरना लायखो गावसोर मिथिगौ जोंनि जायगायावथ' खिजुर बिफांफ्राबो एसे खम मोनलाबायनो थाङा दा बिथांमोननि मावनायजों नै बेबायदि समायना जाबाय नै जायगाया खिजुर गांखंफोरखौ लाइन बेबायदिनो हाबनायावहाय बेबायदि थुनानै समाय होबाय नै
बेनिफ्राय नैबे खिजुर देवबारनि हाबाफारिया जागायदों दाबसे जायगानिफ्रायसो बेयो जोंनि गिर्जानि साहा मोनसे न'खरनि लांगोनानिफ्राय जागायदों दा बेवहाय माखासे फोथायारिफ्रा बेयाव जमा जाबायनो जोंनि मण्डलिनि गासै बोराइ बेन्थ' सेंग्रा सिख्ला गासैबो बेनिफ्राय गासैनिबो थाखाय होबाय आसिस होखानाय एबा फोथार जानाय खिजुर बिलाइफोरखौ दा बेफोर गासैबो आखायाव लायैहाय हानजा सुरलांसिगोन खिजुर बिलाइखौ लानानै गिर्जा फारसे दा नोंथांमोना नायलांदो बे जादों गोसोखांथि मोनसे आंबो लाबाय नै खिजुर बिलाइ बेनिफ्राय बे गोसोखांथि जादों बै समनि जिसु ख्रिस्ट'आ जेरै जेरुसालेमाव थांनायाव बेखौहाय जेरुसालेमनि रायजो राजाफ्रा बेखौ जेरै बरायदों राजाफोरनि राजा होननानै गेम्बु गराइजों गाखोनानै थांदोंमोन बेखौनो गोसोखांनानै दिनैहाय खृष्टानफोरा बे खिजुर देवबार एबा खिजुर फोरबोखौ फालिनाय जायो दे। फैयै फैयै मोनफैबाय गिर्जानि लांगोना स' दिस इज सेन्ट जसेफ्स कैथलिक चार्च बेथेनी गिर्जायाव सफैनानै आरोबाव बिदिनो गिर्जा न'खौहाय बेबायदिनो गिदिंग्रोबावो बिनिफ्रायसो गिर्जा न' सिङाव हाबो दा नायदो नोंथांमोना नै बयबो लाइन लैहोर लैहोरै बेबायदिनो बाहागो लादों येस दिस इज खिजुर परब एबा खिजुर देवबार हापि पाम सानडे टु अल माय डियर फ्रेन्ड्स खिजुर परबनि मुङाव गिर्जा न' सिङावबो बेबायदिनो एसे साजायदों ने जेरै जों नुनो मोन्दों खोरखिफोरावबो माखासे दंफां दालाइफोरखौ होनानै साजायनाय बेबायदिनो अब्ला गिर्जा न' सिङाव बयबो हाबबाय मानो होनोब्ला गिर्जा न' सिङाव दा माखासे हाबाफारि दं माखासे बेदिनो खिजुर परबनि मुङाव आरो देवबारनि बिनाय बेबायदिनो माखासे हाबाफारि दा नोंथांमोना बिदिनो माखासे महिलाफोरखौ बेबायदिनो आखायावहाय बेबायदिनो बास्केट बा गामलाफोर बायदि लानानै आवगायबोनायखौ नोंथांमोना नुनो मोन्दों बेनो जादों गाव गावनि न'खरनिफ्राय इसोरनो दान होफैनाय माखासे बेबायदिनो माइरं फैसा आरो माखासे आबादनि मोननायफोर बेबायदिनो दानफोरखौ गथायो आरो नै दा बयबो इसोरनि सिगाङाव गथायहैबाय बेजों लोगोसे दान खांनायावहाय जाय जेसेबां गोसो बेबायदि फैसाफोरखौ हरो बेखौहायबो आरोबाव जोङो इसोरनो गथायो दा गिर्जा गबाय हाबाफारिया जोब्बाय ओमफ्राय रायजोफ्रा बाहेरायाव दंजोबसै नै नानियाबो नै हाय होनदो नानि हाय खिजुर लाबाय नै खिजुर देवबारनि खिजुर मोनसे फिसा हाबाफारि दंबाव माने जेरै गारि गोदानब्ला फुजा होयो बिदिनो जोङोबो ब्लेसिं होयो नालाय ब्लेसिं गारिनि मालिकफोरखौ नायदो बेजों बे सारजों नैबे मेदामजों कंग्रेचुलेसन्स एन्ड टर्क दा ब्लेसिं मादै दे नोङो बिना होदो गारि गोदाननिया गारि गोदाननि मुङाव नैबे बयनिबो थाखाय जानाय बुनिया बुदिया ना मा होनो बुन्दा बुन्दिबो होनो उइथ लाल साह दा बयबो फैगासिनो दङ नै साहा लोंनो थाखाय हरै फैगासिनो दङ बयबो आस्तेब्लाबो बेनिफ्राय दा नैबे लाल साह रेडि आरो बेनिफ्राय दा बिदिनो जयै बयबो रानलायनानै बयबो जालायबाय आरो माने मोखां नायलाय जानाय लाल साहजों नै बेजों नै वाव अब्ला नैबे जानायजोंनो दिनैनि नैबे भिडिअखौबो फोजोबबाय लोगोफोर उननि भिडिअआव लोगो मोनगोन बाय बाय